सुजुग सुबिदाखौ होदों होनोबा दानि प्रमद बर' गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकारा बेखौ होबाय थादों। दा जोङो बे जे जिनिसफोरजों जोंनि रायजो राजाफ्रा सान्थि थानायनि खामानिखौ मावबाय थादों। दसे सम रंजानायनि जौ लोंनो फैनाय थाखा 500 मोननाय बेजों मोजाङै तुलना खालामनानै नायनांगोन जोङो। माबेजों थांबा जोंहा मोजां जागोन, माबेजों थांबा जोंनि थांनानै थानाया सान्थिया जोंनाव गोजोर जागोन, बे जिनिसफोरखौसो जोंहा बिसार खालामनांगौनि सम जागोन। ओंखायनो जोङो जोंनि रायजो राजाखौ जोंहा गामि दैदेनगिरि बिथांमोनहाबो एसे बुंनांगोन। एसे बुंदो आदामोनहाबो आं खावलायबाय। एसे दहायबो बुंदों हानबा हायो, खिन्थु जों बुंगोन मा जोङो थाखा फैसाजों जोङो मानसि बोनाय नङा, सिदा खोथा। सोरनोबा थाखा होनानै इउपिपिएल गभर्नमेन्टनि आदर्शआ बे नङा। सोरबा सासे सानैनो थाखा होनानै पार्टि फोथांनाय सरकार दानाय जों बेखौ खालामनाय नङा। नोंसोरखौ नोंसिनि मोजां खामानि मावनो जों नोंसिनो थाखा होनानै जोङो सरकार दानाय नङा। जोङो नोंसोरखौ बोरै सेवा खालामनो हानो बिनि थाखायसो जोङो सरकार दागोन। खिन्थु फैनानै लाइबो होनाय नङा, जेबो होनाय नङा। खिन्थु नोंसिनि पारमानेन्ट मोनसे समस्या जाबाय नङा होमबा? बान्दोफोरनि खोथा थाबाय, माखौ मोनोबा रायजो राजाया मोजाङै सान्थियै थानो हायो बेनि सायावसो जोङो सिन्था खालामनानै खामानि मावो। थाखा फैसानि राजनिति